गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्सुवेलि अखाबो हादों, देहाबो थिग नङा, बारे बार बिफां बुंबाय थानाय जादों, देहाबो थिग नङा। बे साननि गेजेराव 12 थारिखआव NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोननि आफादनि दिनै 12 थारिखआव जोनोम सान। तो बावहाय आंबो नुजाहैगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव लिंहरदों बिथां बक' हानायमानि थांनोखौ नाजागोन। आं गाबोन हानाय नङा, 12 थारिखआव फुंनि 5टासोआवनो ओंखारनो सानदों। तो देहा हायाब्लाबो थेवबो बिथांमोना लिंहरदों जेला दान्दिसेब्लाबो नुजाहैनांगोन होननानै आं सानदों। तो दिनै बिथांमोननि आफादनि दैदेनगिरि बिथाङा रजन दैमारि सारखौ दिनै गनायाव बा जेलाव थानायनि जेसेबां उदां जानांगौ बिथांमोनखौबो सावरायनायाव बाहागोआव लाफागोन होननानै बुंदों। तो बिदिब्ला बिथांमोना मा बुंदों बिथांखौ दान्दिसे खोनासंनानै लानि। आरो जोंखौ एसे डिस्टार्ब होबाय अखाया। आसा खालामो जोंनि बै 12 अक्ट'बर खालि जाहाथे अखाया हायालासिनो जोंनि खुंफुंनो लानाय मेलखौ जोबजासिम मोजाङै मोजां माने बारग'हरनो हायो। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौ खावलायनो सानो जि बारग' NDFB साफ्रोम बारग' NDFB सोद्रोमाफोरखौ नुजाथिफैनो आरो लोगोसे जोंनि बर'नि गोदोनिफ्राय लानानै दासिमाव जा आफादफोर दङ बै आफादफोरजों लोगोसे जोंनि गासै बर'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरा जाहाथे जोंनि नैथि गायसनथाय सान खुंफुंनो लानाय हाबाफारियाव नुजाथिफैनानै जोंनि मेलखौ मेहेरगोनां खालामफैयो रंगिना संगिना गाबजों। आरो जोङो गासै 4 बा 5 रोजा जन जानो हानाय जामुं बा ओंखामनि बेबस्थाखौ लानाय जादों। बेखायनो आं खावलायनो सानो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाहाथे बै सानखालि फैनानै जोंनि जे खुंफुंनो लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायजों लोगोसे जाहाथे जों NLFB आफादजों मोखां नायलायलाय ओंखाम बोथिसे जानो हायो। गाहाय आलासिया दिनैसिम जोङो दा नैबे बेलासिनि गेजेराव फाइनाल जागोन। जोंहा गाहाय आलासिखौ सोरखौ होनाय जायो, माखासे एजेन्डाफोरा दंखायो अलरेडि, खिन्थु गाहाय आलासिनि बेलायावहाय जों एसे गोनो गोथो जानानै दं आरोखि। सोरखौ जोङो मा खालामनाय जायो बेखौ जों दा बेलासिनि गेजेरावहाय फाइनाल खालामगोन। हाबाफारि होनोब्ला जोङो फुंनि समावहाय फुंनि 8:30 जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि नैथि हाबाफारियानो जागोन जोंना ड्रिल डेमनस्ट्रेशननि उनावहाय जागोन जोंहा गेवलां मेल, आरो गेवलां मेलनि उनावहाय जोंहा हारिमु बिलिफां जागोन। जोङो आफाद हिसाबै रावबो बेबायदि माने पलिटिक्स हान्जाजों बा राजनैतिक हान्जाजों लोब्बा थानाय बा राजनैतिक हान्जानि रावबो दैदेनगिरिफोरखौ जों लिंहरनाय जायाखै। स्पेसियेलि बेफोरबायदि जेबो एजेन्डा लानाय जायाखै। जोङो अनलि गायसनथाइ सान हिसाबै गायसनथाइ सान फालिनायखौल' लादों। बे गायसनथाइ सानजों लोगोसे जोङो जेबो मोनसे सावरायनाय बा माबा मोनसे मेसेज होनायनिखौ माबानाय जायाखै आरोखि। गोबां बुंबोबाय, सावरायनाया मोजाङै सोलिगासिनो दं आरो जों आसा खालामो जों गोबां दैदेनगिरि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरखौबो जों लोगो हमबोबाय आरो आसा खालामो जे नैबे नैथि गायसनथाइ सान हाबाफारि जोबनायनि उनाव जोंनि जि सावरायलायनाय सरकारजों सावरायलायनाय बे सावरायलायनाया खोब स्पिडि जागोन आरोखि। मानो होनब्ला जों माखासे मानसिफोरखौ लोगो हमना दोनखानाय दं अलरेडि, लोगो हमनानै जास्ट जों सावरायफिनबावनांगौ आरोखि। रादायखौथ' जोबोद मोजाङै होना दोनदों, नाथाय बै रादाया जाफुंनायासो बाथ्रा जाहैगोन। जोंनि मोनफ्रोमबो दाबिफोर बे दाबिफोरखौ सुफुंनानै होनायनि जों आसा खालामो जाहाथे जोंनि बे दाबिफोरखौ सुफुंनानै होयो। जों फोथायैयाथ' बे रायजो राजानिसो बाथ्रा जाहैगोन। जों मोनसे फोरमान मोनगोन जोंनि फैबाय थानाय अक्ट'बराव जे रायजो राजाफोरा नुजाथिफैनानै जोंखौ बेसेबां सहाय आरो सहजुग खालामो बा जोंखौ लानानै बेसेबां रायजो राजाहा फोथायनाय दङ जोङो 12 थारिखआवहाय फोरमानखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो। रायजो राजा जों साफ्रोम बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। लोगोसेयैनो गोदोनिफ्राय लानानै दासिमावहाय जाफोर आफादफोर दङ बै आफादफोरखौ जोंनि नैबे नैथि गायसनथाइ सान हाबाफारियाव नुजाथिफैनानै जाहाथे जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मेहेरगोनां खालामफैयो। लोगोसेयैनो जोङो स्पेसियेलि NDFB बिदामोनखौ जोंनि नैबे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय खावलायो। जों गिबियाव जोंनि NDFB आफादनि बारग' NDFB आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांखौ जोङो मान होयो आरो इयुनावबो होलांबाय थागोन। जोङो खोनानानै जोबोद दुखु मोनदों। थांनाय बावैसो सिगां जोंनि मानगोनां गोजौ बिजिरसालिया जा राय होबाय जिउ जोबजासिम जेलाव थानायनि, बेजों लोगोसेयैनो माखासे दैदेनगिरिफोरखौबो जेलाव थानायनि जे राय होबाय बेखौ जोङो खोनानानै इनायनो दुखु मोनदों। जों आसा खालामो, खोनानोबो मोनदों आरो नुनोबो मोनदों जे बिटिआर सरकारा नैबे NDFBनि गायसनगिरि आफादगिरि बिथांखौ बख'नायाव मोजां इनिसियेटिभ लादों होननाय खोनानो मोनदों। आसा खालामो बिथांनि जि नांनाय सुप्रिम कर्टआव नांनाय बे नांनाया जाहाथे मोजां पजिटिभ लेभेलाव फैयो जों आसा खालामो। जोङो बिथां राजु सरकारखौ जों बर' जाथि हिसाबै जों नांग्रा आफाद हिसाबैबो मान आरो सनमान होनो रोंनांगोन। मानोना
सासे गुबुन हारिनि मानसि जानानैब्लाबो जोंनि बर'नि जि संबिजिरारि मोन्थाइनि थाखाय नांनायाव बिथाङा माने गोबां बिहोमाफोर होबोबाय जायनि जाउनाव जोंनि बर'नि जा मोन्थाइ बे मोन्थाइनि थाखाय जेलबो जानो गोनां जाबाय दा जों बिथांखौ मान आरो सनमान होनायजों लोगोसे बिथांनि जे थांना थानायनि राहा बेखौ खालामना होनो हायोब्ला जों बर' जातिया पापनिफ्राय प्रायश्चित जागोन होननानै आं सानो आरो बिथाङा दाख्लै बावैसो मोनसे स्टेटमेन्ट होबाय जे बिथाङा सोरखौबा दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदोंमोननो जोंनि बर'नि लिडारफोरखौ दा बिथांमोना बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै खोब माने जोंनि बर'नि माखासे गाज्रि बेबहारफोरखौ दिन्थिना लानाय जादों होननानै आं सानो आरोखि जेब्ला जोङो हाजोनिफ्राय ओंखारबोदोंमोन अब्ला बै समाव जोंनि बिथां आर्मि चिफ बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि सावरायलायनाया सिगांथिं आवगायलांगोन जेब्ला जि सावरायलायनो लानाय बे सावरायलायनो लानायावहाय जोंनि एनडिएफबि आफादनि बारग' एनडिएफबि आफादनि गासैगिबि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि सार बिथाङा जोंनि नेगसिएसनाव बा जोंनि पिस टक्सआवहाय थाफानो नांगौ होननानै जोङो बेखौ दाबि खालामदों आरो मोनथिबाय जानांगौ बिथांमोना मा फोरमायनो सानो आरो थारैनो बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय नाङै दिनैहाय खुन्नैनि नैथि खेबनि थाखाय जोनोम सान खुंनो नागिरदों थ' गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना बावहाय जयैनो लैहोर लैहोर फैगोन होननानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो थाङोब्ला आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो फैयोब्ला मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों थ' जों बेफोरबायदियाव गासैबो जुदि बाहागो लाजोबनो हायाब्लाबो नोंथांमोना जा हायो दान्दिसे सम बेसेन गोसा समखौ बिथांमोननो दसे समब्लाबो होफैगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिनाय जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि